एडजास्ट खालामनांगौ बे जाहैबाय जोंनि बे प्रग्रामनि मेन एजेन्डा आरो दि बहुत स्टुडेन्टआ दिनै फार्स्ट टाइम बे पडियामाव गसंनानै गावनि इन्ट्रडाक्सनखौ होदों फैनानै थारैनो गोजोननाय मोनो मानो होनोबा दिनैनि जिथु अर्गानाइजिं जिथु प्रसेस खुंनायनि जिथु सिस्टेम बे बिराद मोजां जादों मानो होनोबा बेयाव मोनसेल' डिपार्टमेन्टनि गथ'फोर गैया बिभिन्न जाथिनि बिभिन्न हारिनि गथ'फोर दङ जेरावनोखि बेयाव माने ज' जानानै बिथांमोना बे फ्रेशमेन ससेलखौ मावदों आरो फारसेथिं नुनो मोन्दों आङो जे बेयाव जिखिनि स्टुडेन्टफोर दङ बिथांमोननि जिथु साननाय बिथांमोननि जिथु डिसिसन बिथांमोननि जिथु टारगेट बेयो जोबोद मोजां साफ्रोमबो फरायसाफ्रानो मा मेक्सिमाम फरायसाफ्रानो बायदि बायदि थांखिजों हमना ला APSC UPSC बा NDA मेडिकेल इन्जिनियारिं बेफोरखौ फरायगोन होनना बिथांमोना सतबांसा लादों गतिके बिथांमोननि जिथु साननायखौ नुनानै आं जोबोद गोजोनदों आरो गोदोदि बेबादि थांखि लानाय फरायसाफोरखौ जों नुनो मोनाखैमोन दिनै राङापारा कलेजाव फैना नुदों जे साइन्सआव मेक्सिमाम गथ'फोर साइन्सआव फरायगासिनो दं बेबादि साइन्सआव गोदोनि फरायसाफोरा खिन्थु गिनाय मोनसे भाब दं नाथाय दिनै नुनो मोन्दों जे बेफोरबादि साइन्सखौ गिनाय माबा मोनसे गोरा साबजेक्टखौ गिनाय बेखौ आं नुनो मोनाखै हयथ' बे नुनो मोनैनि जिथु जाहोन दिनै गिनो रोङि जिथु जाहोन बे मोनसे जोंनि थाखाय बिराद मोजां सिम्बल बे मोनसे जौगानायनि दावगाबोनायनि मोनसे बिराद मोजां नेरसोन आरो आं मिजिंथिदों बिथांमोननि जिथु साननाय बादिब्ला बिथांमोननि दावगानायजों लोगोसे जोंनि बर' हारिया निस्सय दावगागोन आरो बर' हारिनि जिथु आंखाल बे आंखालखौ बिथांमोना सुफुंगोन आरो बेखौ दिनैनि जिथु जेनेरेसन दिनैनि जिथु गोदान फरायसाफोर बिथांमोना जोबोद माने एम्बिसियास आरो निस्सय आंहा मोनसे फोथायनाय दङ बिथांमोननि जिथु स्ट्रेटेजि मावनाय दांनाय फरायनाय जिथु सिस्टेम निस्सय मोजां जागोन आरो मोजां जागोन बेनिखायनो जे बिथांमोननि जिथु एक्टिभिटिस बेनो माने बडि लेंगुवेज बेनो एकदम देखायदों आरोखि फोरमायदों आरोखि मोजां गाइड लानानै मोजां फोरोंगिरिजों साजेसन लानानै बा मोजां डिपार्टमेन्टजों इन्टारेक्सन खालामनानै जाहाथे बिथांमोननि जिथु नांगौ डिपार्टमेन्टेल जिथु साबजेक्ट जिथु फरायनांगौ आयदाफोर बेखौ निस्सय बिथांमोना फरायगोन आं एल'केडिनि जिथु फोरोंगिरि हिसाबै दिनै एल'केडि कलेजनिबो फरायसाफोर फैदों नो डाउट मोजां जादों बिसोरबो इन्टारेस्टेड खिन्थु कम्पारेटिभलि राङापारा कलेजाव जेसेबांखिनि स्टुडेन्टनि जिथु एन्थासियास्टिक स्पिरिट दङ बे स्पिरिटआ जोंनि एल'केडियाव एसे खम आरोखि ओरै मानो होनदों आङो जे जोंनि एल'केडि कलेजाव मेक्सिमाम माने रिमट एरियास आरो माने बारा हाइलि माबा पार्सेन्टेज मोननाय गथ'फोरा जोंनि एल'केडियाव माने फरायनाया एसे माबायो आरोखि खारन मानो होनोबा बिथांमोना सानो जोंनि खाथिनि मानसिफोरा जिथु न'खरनि जिथु बेबस्था न'खरनि जिथु अबस्था बे अबस्थाफोरनि थाखायनो हयथ' जोंनि फरायनाय माबाफ्रा एसे दुरबल बादिखौ आं मोनहरदों आरोखि खायसे गथ'फ्रा दाबो बड'लेण्डआव फरायदों गुवाहाटि इउनिभारसिटियाव फरायदों स्पेसियेलि बर' डिपार्टमेन्ट डिब्रुगड़आव फरायदों आरो बिथांमोनाबो साक्सेस जादों आरो मोजां नम लानानै ओंखारबोदों खिन्थु जोंनि प्रसेसटाया दङ जों नाजागासिनो दं दुरबलबाबो लोरबांबाबो बिथांमोनखौ जों बिराद माबा खालामनानै जोंनि खस्थ' मेहनत खालामनानै बिथांमोनखौ जों साक्सेस खालामदों आरो दुरबलबाबो जों खिन्थु साक्सेस खालामदों बिथांमोना आरो दावगालांगासिनो दं बेबादि फरायबोनाय बहुत गथ'फोर ओंखारबाय जोंनिफ्रायबो एल'केडि कलेजनिफ्रायबो কিন্তু বাংसिना बे राङापारायाव आं नुनो मोन्दों आरो খুবেই ভাল লাগিছে যিহেতু আজি এবছৰ দুবছৰমান আগতে ময়ো এজন শিক্ষাৰ্থী আছিলোঁ তো আজি সেই শিক্ষাৰ্থী সময় হৈ থকা সময়ত যোনখিনি অনুভৱ কৰিছিলোঁ আজি আকৌ সেই একেই অনুভৱ কৰা যেন লাগিল ভাল লাগিছে আজি ইয়াতে আহি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই অৰ্গেনাইজিং কমিটিলৈ আৰু আমাৰ শিক্ষাৰ্থীসকললৈকে মই তেওঁলোকক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই এটা সৰু উদাহৰণ এটা কৰিব বিচাৰিম UPSC নহয় UPSC মই যদিও ফাইনেল লিখিছিলোঁ কিন্তু UPSC মই ফাইনেল সক্ষম হ'ব নোৱাৰিলোঁ মই APSCত 40তম স্থান দখল কৰিব সক্ষম হ'বলৈ পাৰিছিলোঁ ভালে লাগিছে যিহেতু মোৰ এইটো খুবেই এটা চৰকাৰী এটা সংস্থাত প্ৰথম চাকৰি হিচাপে বৰ্তমান মই প্ৰবেশন পিৰিয়ডত আছোঁ তো এতিয়া নতুনকৈ বহুতখিনি শিকিব লগা আছে বহুতখিনি শিকি আছোঁ ইয়াৰ পৰা আপুনি যদি চাই ৰঙিয়া আৰু ৰাঙাপাৰালৈ দূৰত্ব খুবেই বেছি তো যোৱাকালি ৰাতি মোক প্ৰসাদ ছাৰে ক'লে যে এনেকুৱা এটা প্ৰগ্ৰাম আছিলে আপুনি এবাৰ আহিব আৰু সেই ইয়াৰ অহাৰ আজি উদ্দেশ্যটো মোৰ এয়াই যে যাতে মোৰ নিচিনা আৰু আমাৰ বড়ো সম্প্ৰদায়ৰ যিমান আমাৰ ল'ৰা ছোৱালী আছে
সৰু সুৰা গাঁৱৰ যিমান ল'ৰা ছোৱালী আছে সকলোৱে যাতে তেওঁলোকৰ মাজৰ পৰা উঠি অহা এজন ল'ৰা দেখি যাতে উৎসাহিত হয় সেইকাৰণে মই আজি খুব মানে তৎক্ষণাত অলপ সময় ওলাই মই ইয়ালৈ আহিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ মোৰ উদ্দেশ্য এয়াই যে যাতে মোক দেখি পেলাই মোৰ চাৰিওফালে থকা সৰু সুৰা যিমান ল'ৰা ছোৱালী আছে অকল বড়ো বুলি নহয় অকল বড়ো ল'ৰা বুলি নহয় যিমান ল'ৰা ছোৱালী আছে গোটেইখিনিয়ে যাতে দেখি উৎসাহ হয় তাৰ বাবে মই আজি ইয়াত আহি এপাক দেখা দিলোঁ मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों प्रग्रामाथ' जोबोर मोजां जादों बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो आरो माने गुबुन बोसोरफोरनिफ्राय बे बोसोराव एसे साबसिन जानायखौ नुनो मोनदों आरोना गोदानै फैनाय फरायसाफोरखौ बेखौनो बुंनो सानो दि बिसोरो मोजाङै फरायनानै मोजाङै फरायना मोजाङै पास खालामनानै मोजां हार्ड वर्क खालामनानै माने कलेजनि नामखौ मोजां लाखिगोन आरो गावसोर जि सिमांफोरखौ लानानै जि थांखि लानानै बे माने कलेजावहाय फरायनो फैदों बेफोरो गासिबोखौबो जाफुंहोगोन होननानै गुबुन कलेजफोरनिफ्राय आङो बे कलेजखौनो बेस्ट होननानै बुंगोन आरोना